खुलुमबाय। दायो जों दंफैयो गेजेर जनायनि सियालमारि गेलेग्रा फोथाराव। दिनै बे गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय बर' फरायसा आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि नैथि सान। दा बे नैथि सानाव गिबि हाबाफारि महरै दङ जोंना फिरफिला बिरहोनाय। दानिया फै जों फिरफिला बिरहोनायनि माखासे नुथाय नायदिनि। दख'रा आइजो अनसाय आफादनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि दख'रानिनो सिङाव थानाय गासै मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारिया आरो बे हाबाफारियावनो नुजाबावनो हादों गेजेरजों दख'रानि सिङाव थानाय गासै गामिनि थान्दै दैथायहरजानाय थान्दै बिथांमोन आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो दैथायहरजानाय अनजालु अनजालि फंबाय बिनानावमोन मावसोम भलुन्टियार हान्जा आरो बे फिरफिला बिरहोनायावनो आंजोंनो थाफानो हानाय आंनि लोगो आफादगिरि आरो दख'रानि बोसोनगिरि सार आरो आंनि गासै मावथिफारिया आरो दख'रा आइजो अनसाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बिथांमोननि बोसोनगिरि आरो बिथांमोननि गासै मावथिफारिया बे समाव आङो बे गेजेर जनाय दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दख'रा आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव आरो दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जा जोङो रिसिपसन कमिटि दानानै होदोंमोन आं गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावनो सानदों। मानो होनबा बे जों सनाथि मेथाइ खुंनाय रुफाथि मेथाइ खुंनाय आरो बोसोरारि जथुम आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि 33 बोसोरसालिया जथुम्मा खुंनायाव जों रिसिपसन कमिटि मोनसे दाना होदोंमोन बे हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो बिथांमोना दिनैनि गेजेर जनायनि दिनै 25थि रुफाथि मायथाइ बर' फरायसानि फालिथायाव दिनै नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लंफोरनो खाम्फा बेखेवनायखौ नोंथाङा बेखेवग्रोनाय जाबाय। गिबियावनो नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दा बे ओनसोलाव जों मिथिगौ गोबां सुबुंफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां मुंख्लं जालांबाय आइजो बा गथ'सा फरायसा बेफोरनि गेजेराव जोंनि नैबे गेजेर जनायावबो नोंथांमोननि जायगायावबो सोरबा हारिनि थाखाय मुंख्लं जानाय दं नामा? जादोंबा माबायदि जादों? मानि थाखाय जानांखो? बेनि थाखाय फंनैसो बुंनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। दा बे जि रुफाथि मायथाइ फोरबोआव जि नोंथाङा बे जि मोनसे कुइसन रायज जादों बा सोंथिदों बेयाव जोंनि बे हालामाव जे फार्स्ट गिबि जे दाफैनायनिफ्राय आवगोलो जि मोनसे आफाद दाबाय गिबि जेनेबा दा थुनलाइ आफाद फरायसा आफाद आइजो बेफोरो जि दानानै लाबाय समाजखौ सिबिनायनाव बे सिबिनायनि गेजेरजों जोंनि बे हालामावबो माखासे गोबां बिहोमा होलांनानै बर' फरायसा आफादखौ दाखांनायनि उनाव जे हारिनि दि राव थुनलाइनि थाखाय दा बेयाव बे जि बिग्रायनायनि गेजेरजों बर' फरायसा आफादा जि जोंनि मोननो गोनां मोन्थायखौ मोनैनि गेजेराव मोनसे आफाद दाना लाबाय जे बिएलटि बे हान्जानि गेजेराव दाङाबाजिनि गेजेरजों जोंनि बे हालामनि उलुनि 2 नं उलुनिनि सासे बे जोंनिनो जोहोलाव केनेदि बसुमतारी बिथाङा मुंख्लं जादों। बेयाव अनागारियै बिथांखौ गावथारनानै बुथारनाय जादों आरो बिथांनि न'खरनि बिफायाबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथाङाबो रुंसारि जालांबाय। दा जों हास्थायो जे बिथांमोननि जिउ आत्माया जेन सोरगोआव अराय आलो गोजोनै थानो मोन्थों आरो जोंखौ बेनिफ्राय जोंनि जि आद्रा थालांनाय जि मावथांखि जि आद्रा थालांनाय मावनो गोनां खामानिफोर हारिनि थाखाय जेन बिथाङा सोरगोआव थानानै जेराव दङ बेनिफ्रायनो जोंखौ बोर सारस्रि हरथों बेखौनो आं हास्थायो। गोजोननाय थाबाय। बेनि अनगायै जोंना आइजोफोर सोरबाफोर मुंख्लं जानाय दं? आइजोफोरनि गेजेरावबो माखासे दङ मुंफोरखौ बुंजोबनानै फोजोबनो हानाय नङा। आइजोफोरनिबो बुहुत बिहोमा दङ। माखासे बिदिनो गेजेराव बे हारिनि नांनायाव आफादारि जि जोहोलावफोरा गिदिंनायाव आइजोफोरनिबो बिहोमा थानायजों लोगोसे माखासे आइजोफोरा आर्मि CRPफोरजों माखासे जिनाहारि जानांदों। सोरबाया बिदिनो
बुख्रेब सुख्रेब बे आफाद माने फरायसा आफादफोरखौ बै हान्जाफोरखौ नागिरनायाव माखासेया बहुद साजा मोननानै बेंगुरा जानानैबो थानांनाय दङ इफोर दङ जोंनि एरियायाव आरो बे एरियायाबो माने बेंगुरा जानायनि जाहोनानो जाहैबाय एरियाया आनडेभेलप लामा सामाया थिग नङा बेयाव जों मोजाङै माने मेडिकेलनि ट्रिटमेन्ट लानो हाया मोजां लामा गैया जा जोङो जाय दैदेनगिरि बिथांमोनखौ दैथायहरदों बिथांमोननि गेजेरजों जि मोनसे हाइरड जे लामा बे लामायाबो थिग जायैनि जाहोनाव माखासेयाथ' माने बेंगुरानि माबायावनो दंसै आरो बेफोरबायदि अबस्थायाव दङ आरो दा जोंनि 25थि दिनै बोसोर जाफैबाय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद दानाया बेनि गेजेराव माखासे सोलायनाय फैदों आरो जों हास्थायो इयुनाव आरो बेनिसाय आरो माखासे सोलायनाय फैगोन दा लामा फैबाय जोंनि आवगोलनि थाबायनानै जि हान्थिदोंमोन दा साइकेलनिफ्राय आख' फैनानै दा बाइक कार खारनो हानाय जाबाय